जोंनि प्रसार संसद नर्थ इस्टनि बे जथुम्मा बेवहाय दैदेनगिरि एबा दिनैनि बे सावरायनायखौ दैदेननाय अधिनायक रमेश बाबा बेवहाय मेम'रेन्डाम गथायनाय आरो एसे आगोलाव मेलनि थांखिखौ बेखेवनाय संसद नायक बिथां दिनै जोंनि गेजेराव बेवहाय नुजाफैनो हानाय जोंनि हारिनिनो सासे गोख्रों दैदेनगिरि आथिखालनि MP जयन्त बसुमतारी बिथां जोंनि बारग' MLA सन्दीप बसुमतारी बिथां स्वरूप स्थिति ब्रह्म धोरोम बे आफादनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन आरो दिनैनि हाबाफारियाव नुजाफैनो हानाय आइमोन बाबामोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै हारिनि बाथ्राखौ जेला जोबोद सिरियासलि सानो अब्ला बे आफादफोरखौ गोख्रों खालामनायनि बाथ्राखौ साननो गोनां जायो। जेब्ला आं गोलाव सम फरायसा आफादाव दङमोन बै समाव हारिनि बाथ्राफोरखौ साननानै बोरैहाय जोङो मोनसे गोग्गो आरो मोजां हारि मोननो हागोन गोख्रों हारि मोननो हागोन बेखौ जों अराय सम हास्थायोमोन आरो बे गोग्गो आरो गोख्रों हारि मोननांगौब्ला जोंनि बे धोरोम आफादफ्रा जोबोद गोख्रोङै खामानि मावनांगोन। मानोना माखासे मानसिफ्रा फरायनानै लिरनानैबो माखासे गियानफोरखौ मोननो थाङा जेखौ धोरोमनि गेजेरजों मोनो। दा ओंखायनो आं गिबियावनो जोंनि संसद बे स्वरूप स्थिति प्रसार संसदनि अधिनायक बिथां लोगोसे संसद नायक आरो गासैबो दैदेनगिरिफोरनो आं रोजा रोजा साबायखर बावो सासे बर' फिसा हिसाबै जे बिथांमोनहा गोबां नाजानानै गोब्राब थासारिनि गेजेरावबो दिनै आफादखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामबोदों आरो सिबिग्राफोरखौबो मोजां गियान बुद्धि दर्शन होनानै राफोदनिफ्राय राफोद खालामबोदों। दा बेयो जोबोद गोनांथार आरो दिनै बेनि थाखायनो आङो जे ब्रह्मनि आफाद मोननै बाथौनि आफाद गोबां आफादफोरजों आङो गोख्रों सोमोन्दो लाखिदों आरो आं गावनो गोसो गुदुं एबा आं गोसोखौ गोख्रों खालामनानै आङो जेरावहाय मदद होनो नाजादों। मानोना थांनाय समाव मददगिरिफोरनि आंखालावनो जोंनि आफादफ्रा गोख्रोङै खामानि मावनो हायाखै। आं निमाहा बिगोन बोसोरसे सिगाङावनो रायलायनाय जादोंमोन नाथाय गोबां लेट जाबाय माने बे ओरै खारनो थाखाय बेबस्था खालामना होनांगोन होननाया दा थेवबो एसे धैर्य हमनानै आंखौ निस्सय बाबामोना रागा जोङाखै दा बेनि थाखाय आङो निमाहा बिगोन। दा बाथ्राया जाबाय गोग्गो समाज होननानै बुङोब्ला जोङो बै समनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोम फोसावजेननाय समनि बै बाथ्राखौ फरायोब्ला बुजिनो नाजायोब्ला थासारिखौ भारत उदांस्रिनि सिगांनि समाव जोंनि हारिनि मानसिफ्रा जानाय लोंनाय जोबोद सरासनस्रा थायोमोन ट्राइबेल मानसि। दा बेवहाय जोङो माखासे बिथिङाव गोदोसोनानै दङमोन। दा बेनिफ्राय मोनसे हारिखौ डिसिप्लिनाव लाबोनाय गेना गोरोन्थिफोरखौ गारनानै मोजां साननो सोलोंनाय आरो थासारिजों गोरोबनानै खामानि मावनो सोलोंनाय इसोरखौ गाबज्रिनो सोलोंनाय बे गासैबो बाथ्राफोरखौ बै समनिफ्रायनो फोरोंबोआमोनब्ला दिनै बर' हारिया राजखान्थि समाजखान्थि रांखान्थि सोलोंथाइ बे गासैबो बिथिङाव हयथ' गुबुन ट्राइबेल माहारि बायदिनो गोग्लैसोनानै थागौमोन। दिनै जोंजों रायजो जाग्रा गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफ्रा बर' हारिखौ सोरबा एफा एनै हिंसाबो खालामो आरो सोरबा बिराद माने मानबो होयो दिनैनि समाव आरो गोबाङानो फल' खालामो। मानोना बे ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव जोंनि साननाय हनाय गियान बुद्धि गासैबो गोख्रोंसिन हिसाबै दिनै बर' माहारिया गसंनो हाबाय। नाथाय रांखान्थिया जोंहा लोरबांमोन आरो दोनथुमग्रा सोरजिग्रा बेबायदि आखल बाराया एसे गोख्रों नङैलाय जोंनि दिनैबो ब्रह्म मन्दिरफोर थानसालिफोर जेरैबायदि नांगौ एरैबायदि लुफुंजानाय जायाखै।
मालायफोरनिखौ नायोबा बिराद साबना हामना गिदिर गिदिर नुयो आरो जोंनिया फिसा फिसा ओरैबायदि नुयो जे जों मैयासो फैनानै लुब्रबदों नामा नाथाय बे हारियानो बयनिख्रुइ बांसिन गोजामसिन बे हालामाव रायजो जानाया मालायफ्रा गोदान फैग्रानिया बिराद गिदिर गिदिर धालिगाव खाथियावबो नुगोन ओरैबो नुगोन बिसिनिया माला इसोरखौ गाबज्रिग्रा जायगाफ्रा बिराद गिदिर गिदिर जोंनिया फिसा फिसा दा बेखौ जे जों बे फुंनिफ्राय मोनासिम जोंनि गावबा गावनि जिउआव न'खराव समाजाव मोजांनि थाखाय जों आरज गाबो जोङो आहुति होयो इसोरखौ जोङो नागिरो बे थानसालिफ्रा बे मन्दिरफ्रा जोबोद मोजां जानांगौ दा बेनिखायनो जों हास्थायदों जे जेरावबो जोंनि मन्दिरफ्रा थानसालिफ्रा लासै लासैनो मोजां जानांगौ जों खेबसेयावनो हायाब्लाबो लासै लासैनो बेखौ बानायलांगोन आरो स्वरूप स्थितिनि 3 कोटि जे मोनसे प्रप'जेल बेखौ 1.5 कोटि फेस खालामनानै होनो सानदों देग्लाय बोसोराव 1.5 कोटि नेक्स्ट बोसोराव 1.5 कोटि बेखिनिखौ 3 कोटिया बेयाव जोबगोन दा दिनै जिखिनि बुंदों 15 लाख मोनसे नांगौ बे एनुवेल ग्रान्ट हिसाबै बेखौ 15 लाखखौ होनाय जागोन आङो बेवहाय बिथाङा लिरनायनि बादै गोदान प्रप'जेलखौ मोनसे होनो सानदों आङो बे जाहैबाय जे जोंनि लाइमोनफोर जायफोर सेंग्रा सिख्लाफोर फरायनो गारबाय बा सोरबा फरायदों गोरिब न'खरनि बियो गोलाव हायार इडुकेसनसिम फरायलांनो हाया दा बिसोरखौ जोङो कम्पिउटार इडुकेसन स्किल इडुकेसन बेफोरखौ होनांगोन खाथियावनो भुटानाव मोनसे गिदिर सिटि जानो थांगासिनो दङ सिंगापुर बायदि दा बेवहाय खाथिनि मानसि हिसाबै जोंनो साख्रि मोनगोन जोंनि हौवासा हिनजावसाफ्रा साख्रि मोनगोन दा अब्ला बेवहाय मा साख्रि ओंखारगोन बेवहाय माखासे टेक्न'लजिनि खामानि ओंखारगोन कम्पिउटारनि खामानि ओंखारगोन जों बिनि थाखाय स्किल जानांगोन बेवहाय माखासे सार्भिस सेक्टराव खामानि ओंखारगोन हटेल जागोन बायदिसिना बेवहाय गिदिर गिदिर अफिस इन्डास्ट्रिफोर जागोन बेवहाय सार्भिस सेक्टरनि खामानि ओंखारगोन दा बेखौ जोङो स्किल जानांगोन दा बैफोरखौ जोङो खाथिसिनाव लाब जागोना जाबाय चिरां जिल्ला दा बे हिसाबैनो गुबुन गुबुन आफादफ्राबो खालामगोन हिसाबै एसे आगोलाव आंनो संसद नायक बिथाङा बुंदों सामथाइबारियाव एसे हा दङ होननानै दा बेवहाय बिथांमोना सानखादों होनदों दा बेखौ स्किल सेन्टार महरै ब्रह्म धोरोम जोंहा स्वरूप स्थिति प्रसार संसदजोंनो दैदेनजानाय मोनसे स्किल सेन्टार जानांगौ आरो बेवहाय फार्स्ट प्रायरिटियाथ' जोंनि फरायसाफ्रानो मोनगोन गथ'फ्रानो आरो बेवहाय गुबुनाबो फैनानै सोलोंनो हागोन आरो बेवहाय खमसे खम माने बोसोरसेयाव 100-200 फरायसाफ्रा फैनानै स्किल ट्रेनिं लानो हानाय आरो बेवहाय